खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 डिसेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मुलाम्फा गोनां सान, धोन दौलत आरजिना लानो हागोन। वृष राशि, नोंथांनि मावनो लानाय हाबायाव हेंथा सोमजिनो हागौ, गोब्राब नाजाथाबनांगोन। मिथुन राशि, आरजिना लानाय रांखावरिया खहा जानो हागौ, गोसो हमथानो नाजानांगोन। कर्क राशि, नोंथांनि जाफुंसारनायाव बिसिनि खुसि फैगोन, गोजोन खुसिजों सान बारहोनो हागोन। सिंह राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो गोनां जानो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कन्या राशि, फरायनाय बिथिङाव उन जानानै थालांगोन, गोसोआ उरां फारां जागोन। तुला राशि, गोसोआ उसु खुथु जाबाय थागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। वृश्चिक राशि, गोजौ फारसे दावगालांनो हागोन, सोरनिबा मददनि गोनांथि जानो हागौ। धनु राशि, नोंथाङा दिनै खहा गोनां सान जागोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि, देहानि बेराम आजारफोरा मोजां थासारियाव फैगोन, देहाखौ रेजें मोनगोन। कुम्भ राशि, गावनि अहंखारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गाज्रि सान। मीन राशि, समाजनि हाबा मावनो खाबु मोनगोन, ओरैनो थानो सम मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।